दिनै रायजो राजा बिथांमोना जुदि गासिबो फैनो हायाखैब्लाबो जाय बिथांमोना दिनै फैबाय नुजाफैनो हाबाय बाहागो लाफैनो हाबाय आं बिथांमोनखौ गिबि गिबियावनो खावलायनोसो सानदों जाहाथे नोंथांमोना फार्स्टनिफ्राय लास्टसिम थानानै मोजाङै खोनासंनानै मोजाङै बुजिनानै लानानै जाहाथे नोंथांमोना नोंथांमोननि गामियाव जे दिनैनि मिटिंनि जे हाबाफारिफोर जे दिनैनि मिटिंनि जे रायज्लायनायफोर बैफोर बाथ्राफोरखौ जाहाथे नोंथांमोना खिथाहैयो बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ दिनै सिगाङावनो आं नोंथांमोनखौ खावलायनाय जाहैबाय दा बाथ्राया बेनो मानसिनो जोंनो मोनथाम जिनिसखौ नांगौ बिराद जरुरी তিনিটা বস্তু মানুহ হিসাবত লাগে মানুষ লাগে তিনিটা বস্তু বহুত প্রয়োজন বস্তু এই তিনিটা বস্তুটো কি मानसिनो मोनथाम बुस्थुखौ नांगौ बेफोरनो जाहैबाय गाननो थाखाय जि जोम नङा होमबा आरो मा होनो जानो थाखाय आदार आरो मोनसेया जाहैबाय थानो थाखाय न' नङा होमबा दिनै जानो थाखायबो सरकारा होदों रेसन नङा होमबा गाननो जोमनो थाखायबो सम सम जोंनो मा हरो अरुणोदयनिबो फैसा हरो माबा माबि अनसुंथाइ जोंनो हरगासिनो सरकारा नङा होमबा जायनि गेजेरजों जों गाननोबो हायो लेखा फरायनायनि थाखायबो माखासे अनसुंथाइ दङ दा थानो थाखायबो PMAYG न' सरकारा हरदों नङा होमबा दा बेवहाय सोरबायदि क्राइटेरिया गोग्लैदों सोरबाया आगोल मोनदों सोरबाया एबार मोननो नागिरदों सोरबाया लासै लासैनो मोनलांगोन नङा होमबा दा जोङो बैफोर क्राइटेरियायाव गोग्लैनांगोन मोनथावथाव मानसिया मोनगोन आरो मोनथावथाव मानसि नङैया मोननाय नङा मानो होनोब्ला सरकारा बुंदों जाय बिथांमोना दुखिया जाय बिथांमोना न' गैया बिथांमोननो थानो थाखाय जाहाथे मोजाङै थानो थाखाय मोनसे न' लुनानै होनो हायो बेखौनो सरकारा उद्देश्य लानानै बे थांखि लानानैनो दिनै सरकारा नोंथांमोननो गंफा नङा होमबा नंगौना दा बेवहाय बयबो न' मोननो थाखाय बयबो आसा खालामो नङा होमबा बयबो आसा खालामो दे प्रथम কথা এটা কাগজ ওলাইছে প্রসিডিউর নিয়ম নীতি এই কাগজত অন্যতমকে লিখা আছে কি নিয়ম আছে কি ফার্স্ট মহিলা মানুষ বিয়া হব বুঝি পাইছি না মহিলা মানুষ বিয়া হব যদি ঘৰত মহিলা মানুষ নাই তেতিয়া কি হব পুৰুষ মানুষ বুঝি পাইছি না सिगाङाव मा होनदों हिनजाव मानसिनो होग्रोगोननो न'खराव जुदि हिनजाव दङब्ला हिनजावनि नामाव होनाय जागोन आरो जुदि हिनजाव गैयाब्ला हौवानि नामाव होनाय जागोन मानो सब समाय हिनजावफोरखौल' बिसास खालामो सरकारा नङा होमबा जों हौवाफोरखौ मानो बिसास खालामा हिनजावफोरखौ होनो जाहैदों हिनजावफ्रा जाहैबाय मा होनोमोनलाय न'नि लक्ष्मी नङा होमबा होना हिनजावफ्रा जाहैबाय थगायनो रोङा नङा होमबा हिनजावफ्रा जाहैबाय न'आवनो थायो हौवाफ्रा बोजों थाङो नङा होमबा गाबोननो नोङो गवा समफोरबो नोङो USA नङा होमबा हिनजावफ्रा थांबाबो फैफिनो न'आवनो थायो ओंखायनो बिनिखायनो मोनफ्रोमबो स्किमखौ सरकारा मा खालामदों बांसिन हिनजावफोरखौ गुरुत्व लानानै बांसिन हिनजावफोरखौ फोथायनानै मा खालामदों हिनजावफोरनो बांसिन होनाय जायो ओंखायनो बे क्राइटेरियायावबो लिरनाय दं न'खराव जुदि हिनजाव दंबा हिनजावखौ फार्स्ट प्रेफार खालामनाय जागोन आरो हिनजाव गैयाब्ला बेहा बे हौवायाबो खालामनाय जागोन हौवाखौबो बुजिबायना सिगाङाव बुजिबाय दा बुजिनानै लानांगोन बयबो आरो बिनि गेजेराव मा खालामबाय दिनै स्टेट सरकारनिफ्राय BTC सरकारनिफ्राय ब्लक लेभेलसिम अर्डारा फैबाय जे एबारनि न' सार्भेखौ GRS नो हगारनाय जानाय नङा मानो आं एसे आगोल होनदोंना हौवाफोरखौ बारा फोथाया सरकारा नङा होमबा दा हौवाफोरखौ बारा फोथायैनि थाखाय नै बिसोर सानैखौसो फोथायहरबाय दाना रायकुमारी डिस्ट्रिक्टआव बिसोर सोर बिसोरो जाहैबाय जेबिका सखि आरो पुसि सखि नङा होमबा जेबिका सखि आरो पुसि सखि
बिसोर सानैया दिनै मा होनो सरकारा बिथांमोनखौ फोथायनानै बिथांमोनखौ रायखुंबारिनि VCDCनि सिङाव बेसेबां गामि दङ बिथांमोना केमेरा खेबगोन न'खौ सार्भे बानायगोन नङा होमबा न'खौ सार्भे बानायगोन दा न'खौ सार्भे बानायगोन केमेरा खेबगोन बिथांमोना आरो बिथांमोनखौ हेल्प होनांगौ जोंनि VCDC चेयारमेन VCDC मेम्बार बिथांमोनखौ हेल्प होनांगौ आरो बिथांमोना जोंनि VCDC मेम्बार VCDC चेयारमेन भाइस चेयारमेन बिथांमोनखौ लानानै बिथांमोना गामियाव मिटिं बानाय मिटिं नङा होमबा गामियाव हाबनांगौ दाना बाथ्राया जाबाय बिथांमोनहा मेम्बारा VCDC चेयारमेना जोंनि गामियाव फैगोन नङा होमबा जों बोरै मोनथिगोन दाना मा खालामनांगौ जोंनि मेम्बार जेबिका सखि बिथांमोना बिथांमोना खेबगोन जोंनि VCDC जों रायलायनानै जोंनि मेम्बारफोरजों रायलायनानै बिथांमोना थिग खालामनांगोन दिनखौ थिग खालामनांगोन मा होनोब्ला जोंहा बे डकुमेन्टस भेरिफिकेसन बैफोरावबो माखासे मानसिफोरा थालांनो गोनां जायो माने नांगौखिनि डकुमेन्टसफोरखौ होनो हायियावबो बेयावबो थालांनाय जायो आरो मोनसे खोथाया जाहैबाय मालाबा अट'मेटिकेलि गावसोर डिलिट जायो डिलिटबो जायो मालाबा स्किमफ्राबो बेबायदिनो सफ्टवेयारनिफ्रायनो डिलिटबो जानानै दङ दा बेवहाय सोरबाया दाननाय बेबायदि गैखाया दाननो नागिरा दाननो हाया बे लिस्टखौ दानो गोदोनि अफलाइन बायदि नङा जेरै न'खौ मोनदोंमोन गंसेथ' मोनबाय आं गंसे फैबावदोंमोन आरो बे दा गंसेया आं मोननो हायाखै आरो बिनि सोमोन्दै माबा न'खौ मोनाखिसै गंसेखौथ' मोनबाय आरो गंसेखौ मोनाखै गंनै नङा गंनै फैदोंमोन जोंनिया मोनो औ गुबुन थाबा सोरबा गंनै मोनबाय अनलाइन ना अफलाइन अफलाइन आगोलना अफलाइन उनाव अफलाइन ना मारै आरो मोननैबो अफलाइन क्लासाथ' अनलाइन अनलाइन अफलाइननिबा माबायाव रेकर्डआव थाया नोंनि कम्पिउटाराव थाया अफलाइना अफलाइननिबा जेनेबा नोंहा आधार रेकर्डआ जोंना जेनेबा आं मोनबाय अनलाइनाव आंनि आधारजोंनो इउज खालामबाय आरो बे आधारखौनो जुदि आं बेयाव इउज खालामोबा बे एक्सेप्ट जानाय नङा मानो होनबा बे आधारजों आगोलनि आधाराव बे न' मोनसेयावनो जुदि थाङोब्ला बे एक्सेप्ट जानाय नङा खिन्थु अफलाइनमोन बै समावहाय आधारबो गैया बुजिबायना खिन्थु नैबेयाव जुदि बैयाव मोनखाबाबो नैबे आधारा जुदि इउज जायाखैब्ला नैबे आधारा बेयाव